Hello लोगोफोर, good morning to everyone. Welcome to back my Raju Dons YouTube channel. आरो आङो दिनै गोदान भिडिअ मोनसे लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव। जाय बिथांमोना आंनि राजु धनस्रि YouTube चेनेलखौ दिनैसिम नायबोबाय दं बा आंनि फेमिलिफोर आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुक पेजनि फेमिलि आरो आंनि फलोवार्स बिथांमोननिसिम आंनि बेरेफुंजानि गोसो गोरबोखौ अननाय आरो बावहरनाय जासिहरबाय। दिनै आङो बेरेफुंजानि नोंथांमोननो मोनसे मेसेज बा गोसोआव एसे गाज्रि मोननाय एसे फोरमायनो नागिरदों आरोखि। जोंथ' माने मा जायो ससियेल मिडियानि मानसि नालाय, जों अबावबा थांगोन बा बायदिसिना कन्टेन्ट लाना फैगोन बा सोरनिबा थिननाय बा सोरनिबा बायदिसिनानि माबायावबो जों कन्टेन्ट लाबोनांगौबो जानो हागौ। बिनि बेलायाव आरो आं नोंथांमोनखौ एसे बुंनो नागिरदों। सोरबाफ्रा माने आंनि माखासे फलोवार्सफोरखौ आं बुङा आरो माखासे आंनि मेम्बारानोखा, माखासे बेलेग आरो माने गावनि खुनु माने पिक्सारखौनो होआ बा गावनि माबाखौनो मोजां होनानै लाया जाय बिथांमोनहा आरो माने सोरनिबा भिडिअ'आनो लाबो बा माबा मोनसे मोजां भिडिअ'आनो लाना फै, बिनि बेलायावहाय माने इमान गाज्रि जे कमेन्ट हरो बिनि बेलायाव आं बुंनो नागिरदों आरो माने बे दानि मुगायाव ससियेल मिडिया मुगायाव गासिबो माने गेदेरनिफ्राय उन्दैनिफ्राय गेदेरसिम लानानै गासिबो माने आजिखालि ससियेल मिडियानि बा मबाइलावनो गासिबो थाजोबो। बे बेलायाव आरो किसुमानफ्रा जे ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरो बिनि बेलाखौ आं बुंनो सानदों आरो माने आं दहायनो बुंखाबाय जाय बिथांमोनहा जेनेबा गावनि मा होनो बेखौहाय प्रफाइलाव बा गावनि मा होनो बेखौहाय फेसबुकआनो जा बा माबायानो जा इउटुबफ्रानो जा बेफोराव माने मोजां माबा मोनसेखौनो प्रफाइलखौनो होनानै लानो हाया। मानो हाया बिथांमोनहा? आं बेखौ खावलायदों आरो जुदि नों सासे इसिराम बेफोरबायदि माबाबा गावनि फेसखौ होना लानायालाय माथो गिदिर बाथ्रा नङा होमबा? बेनिखायनो आं बुंदों आरो नैबे दानि मुगायावहाय गासिबो माने उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम बेयावनो थागोन नोंनिनो बायदि सोमोन्दोनि, जेरैहाय बिनानाव जानाय बा फंबाय जानाय बा बिमादै जानाय बा बिनानाव जानाय बा नोंनि बायदि सोमोन्दोनि जानाय आरो बा बिदा जानाय बा नोंना बिमाय जानाय, बिबथै जानाय, बियादै जानाय बायदि सोमोन्दोनि थायो। बिनि बेलायावहायनो किसुमान मानसिफोरा दङ माने इमान गाज्रि जे कमेन्ट हरो। बिथांमोना माने सानगोन ना साना जे जेनेबा बेयाव जे आंनि सासे फंबाय दङ बा आंनि सासे बिनानाव दङ बा आंनि सासे बिदा दङ बा आंनि सासे बेवहाय बिमा दङ, आंनि सासे बिबथै दङ होननानै जे किसुमाना जे सानगोन ना साना, नङा होमबा? जानला मोनला जे जेनेबा कमेन्टखौ लिरलाबायबानो जायो बेफोरबायदि नङा। आं बेखौनो खावलायदों आरोखि माने आं दाख्लैयो मोनसे जोंहा आंनि न'खरनि जानाय मोनसे आङो भिडिअ बानायदोंमोन। बे भिडिअनि बेलायाव लानानै आरो किसुमाना माने आंखौ ओरैबायदि जेनेबा गाज्रि कमेन्ट होदों आरो खिन्थु आं जेबो सानाखै, थेवब्लाबो आं बुंनो सानो आरोखि माखासे नायग्राफ्राथ' नुयोना कमेन्ट होनायफोरखौहाय, बिनि बेलायावहाय आं बुंगोन आरो जियानो जा कमेन्टखौ होजायो, थेवब्ला माने सिग्राम माने गाज्रि बेलायाव बा गाज्रि भाषा लानानै कमेन्टफोरखौ होआबा मोजां होननानै आं सानो आरो मर्निं आं सानो आरोखि। ओंखायनो आं बुंबाय जाय बिथांमोनहा जेनेबा बेफोरबायदि आंखौल' बुङा जानो हागौ, बिसोरो बेलेगफोरखौबो गाज्रि मेसेज होनो हागौ बा बेफोरबायदि टाइप खालामनो हागौ आरो ओंखायनो आं खावलायदों आरोखि जाय बिथांमोनहा बेफोरबायदि माने जेनेबा गाज्रि कमेन्ट होयो बा सोरनिबा खोथा लानानै बा माबा मोनसे सोरनिबा माबाखौ जुदि बुंनायफ्रा बा मानायफ्रा बा सोरनिबा माबाखौ लानानै जुदि जायाखैब्ला नोंथांमोना नायाबानो जाबाय, नङा होमबा? बेखौ आं खावलायगोन आरो जुदि नोंथांमोना इसिबां जुदि गाज्रि जुदि कमेन्ट लिरनो सानोबा, जुदि नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्ट गैयाबा नोंथांमोना नायालासिनो थाबानोथ' जाबायना। ओंखायनो आं सानदों आरो आङो नोंथांमोनखौ खावलायदों आरोखि जाहाथे नोंथांमोना जुदि गोसोआव मा सानदों मा सानाखै आं बेखौ मिथिया, थेवब्लाबो माने आंनि थाखायबाथ' माने आंहा जेबो बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया बा माबा आंनि गोसोआव बा माबा मोनसे साननानै बा माबा मोनसे लानांगौ बिदि नङा आरोखि। थेवब्लाबो माने आङो गोसोआव सानदों आरोखि नैबे बेलायाव ससियेल मिडियानि बेलायावहाय माने नोंथांमोना जे बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट होनानै जे लांबाय, नोंथांमोना माने माखासे जुदि जायैखौ बा रोङिखौ नोंथांमोना जुदि इसिबां जुदि गोरोंब्ला इसिबां जुदि मिथियोब्ला नोंथांमोना माने बे ससियेल मिडियानि जुगावहाय नोंथांमोनाबो पस्ट खालामनानै फोरोंलांनो हायो बा बुजायलांनो हायो, नङा होमबा? जुदि जायाखैब्ला मायाखैब्ला इसिबां गाज्रि कमेन्ट बुंनानैथ' जाया नङाना। होमबा नोंसोरो
बा नोंथांमोनहा बा आंनि फंबायमोनहाबो जानो हागौ जेनेबा आंनि उन्दैसिनबो जानो हागौ बा गेदेरसिनबो जानो हागौ आरो जुदि नोंथांमोनहा जुदि सिग्राम माबा जुदि जादोंब्ला नोंथांमोनहाथ' मोजां माबा मोनसे लानानैथ' फैनो हायोना ओमफ्राय आरो आं बेखौनो खावलायगोन आरो दा नोंथांमोना नैबे उन्दै उन्दै फैबाय थानाय जेनेरेसन यां बा जोंनि इयुन जोलै जाय बिथांमोना जोंनि फंबाय बा जोंनि बिनानाव बा जोंनि आगै बायदिसिना सोमोन्दोनि आरो बिथांमोनखौ नोंसोरो माबे लामाजों लांनो सानदों नङा होमबा बेयाव जे गाज्रि गाज्रि कमेन्ट हरबाय एकदम माने लाजावखाथार आरो माने लाथाव जाखाथारा बेबायदि कमेन्ट बे बेलायाव होमबा बैसोर उन्दै उन्दै गथ'फ्रा जुदि बेफोरबायदि जुदि लिरनानै हरनायखौ जुदि नुयोब्ला बिथांमोनाथ' एसे नायोना नुयो नङा होमबा बे बेलायावहाय ओंखायनो नोंथांमोनखौ आं जेनेबा बुंगोन आरो बेनो जेनेबा नोंथांमोन नङा आरो जेनेबा आं गासिखौबो होनाखै जाय बिथांमोना माने गाज्रि कमेन्ट होयो बिथांमोनखौसो होनदों माने बिसोरो आंनि जेनेबा जाय बिथांमोना आंनाव भिडिअखौ नायनानै गाज्रि कमेन्ट होयोबा बायदिसिना लिरो बिथांमोनाथ' आंखौ निस्सय सिनायाबो जानो हागौ बा सिनायबो जानो हागौ आरो थेवब्लाबो माने नैबे फैबाय थानाय इयुन जोलै जेनेरेसनफोरखौहाय जोङो जुदि बिथांमोनाबो जुदि बे ससियेल मिडियाआव बेफोरबायदि बायदिसिना लिरनाय बायदिसिना माबाखौ जुदि नुयोब्ला निस्सय नोंथांमोननिफ्रायनो सोलोंगोन ना नङा होमबा बेखौ आरो ओंखायनो आं बयखौबो खावलायदों जाय बिथांमोनहा आंनि ससियेल मिडियाआव बा आंनि भिडिअखौ मोजां मोना नोंथांमोना नायाबानो जाबाय माथो बेयावलाय जेबो बुंनांगौथ' जेबो बाथ्रा गैया इमान गाज्रि गाज्रि लिरना हरनायलाय मालाय आंलाय सोर नङा होमबा मोजां मोनबा नायबानो जाबाय मोजां मोनाबाथ' गैया ओंखायनो माने जाहाथे बेफोरबायदि गाज्रि गाज्रि मेसेज लिरनायलाय मा दरखार दं नङा होमबा ओंखायनो आं खावलायदों आरो आंनि माखासे फल'वार्स बा आंनि माखासे साबस्क्राइबार नोंथांमोनहा बे भिडिअखौ लाबोनायाव बा माखासे बाथ्रा बुंनायाव नोंथांमोना गाज्रि मोननाङा मानो होनना बुङोबा माखासे मानसिफोर बिदिनो अनेक मानसि थायो आरो बिथांमोना माने गावनि बिमा मिन्थिया गावनि बिनानाव मिन्थिया गावनि माबा मिन्थिया गावनि माखासे रावखौबो सिनाया माने बिसोरो बेफोरबायदि मानसिफ्रासो माने बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनो हायो आरोखि खिन्थु नों आं साधारन मानसिफ्रा जेनेरेल मानसिफ्रा बेफोरबायदि ससियेल मिडियाआव नों गाज्रि कमेन्ट बा माबा मोनसे लिरनो नों माने माब्लाबाबो साना आरो माब्लाबाबो माने बिसोरो सानखानायबो नङा आरो बेफोरबायदि बुंनायबो नङा बा लिरखानायबो नङा माने बिसोरो हाखानायबो नङा माने बिसोरो मानो होनना बुङोबा माने गावनि माखासे बेयावनो थागोन ना मिन्थियो नङा होमबा बेनिखायनो जायफ्रा एखेबारे गावनि सोमोन्दै जेबोखौनो साना बा मालायनि सोमोन्दै बिसोर जेबोखौनो साना बिसोर माने बिसोरनि साननाय माने एसे आलादाखा ओंखायनो बिथांमोनहा गावनि बिमायानो दंना बिफायानो दंना गावनि बिनानावानो दंना गावनि फंबायानो दं बिसोर बेखौ जेबो साना आरोखि ओंखायनो आं दिनै मोनसे बेखौनो लानानै फैबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव दिनैहाय माने गोजोन फुंबिलिनि आङो बयखौबो फिन खेबसेबाव आरो आंनि राजु धनसि इउटुब चेनेलनि गासैबो साबस्क्राइबार आरो आंनि राजु बसुमतारी फेसबुक पेजनि गासैबो फल'वार्स बिथांमोनखौ आं दिनैनि गोजोन फुंबिलिनि समाव मोनसे बिदिनो जेनेबा सोरनिबा बुंनाय माबाखौ आं मोनसे लानानै फैदों आरो गोसोआव आं एसे बोरैबा मोननाय जादों बेनिखायनो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट नुनायखाय आरो थिगासे लोगोफोर बेखौनो आं दिनै फुंबिलियाव नोंथांमोननो मोनसे फिसा कन्टेन्ट लाना फैबाय नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा आरो गोजां बोथोराबो ओरैबायदि गुसु जादों ओंखायनो आं टपिबो गानबाय ओरै आखायाव मुजा गानना लादों जास्ट माने आं मर्निं वाक खालामना फैदोंमोन आरो ओमफ्राय मर्निं वाक खालामना फैनायाव माखासे नुबाय आं माने मेसेजफोरखौ आरो नायनानै ओमफ्राय सानबाय आं मोनसे भिडिअखौनो लाबोनोसै होननानै मर्निं वाकबो खालामनांगौ नङा होमबा गावनि देहाखौबोथ' मोजां लाखिनांगोन नालाय बेबायदि आरोखि आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों आरो मर्निं वाक खालामनायाबो बिराद मोजां देहानि थाखाय खिन्थु जोंनि माखासे बर' बा जोंनि माखासे नैबे जोंनि एरियानि माखासेफोरा आरो सुबुंफोरा माने एसे खम आरोखि माने अबेबा नों प्रेक्टिस खालामनायानो जा अबेबा माबा मोनसे गेलेनायानो जा माबा मोनसे अबेबा नों गावनि केरियारनि दानायनि सायाव बा सोब खेथ्रआवनो आरो एसे खम माने खिन्थु अबेबा बै हाजो सेराव थांनाय अबेबा बैयाव थांनाय बेफोराव एसे बांसिन आं नुनाय जादों आरोखि माखासे बुंनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि नामोन बेबो थानांगौ बारु गासिबो थानांगौ बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया थेवब्लाबो एसे माने गावनि माबाखौ लानाया एसे मोजां आरोखि आं बेखौ सानो आरोखि थिगासे लोगोफोर दिनै आं फुङाव बेखौनो मोनसे फिसा कन्टेन्ट लाना फैबाय नोंथांमोना माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक खालामना होदो आरो हाजासे शेयार खालामना हो जाहाथे आङो इयुनाव बेबायदिनो मोजां कन्टेन्ट लाना फैबाय थानो हायो नङा होमबा अके लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय चालाव